एभ्रिवान दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय। जों दा मोनायाव हाबा जागोन लिंसार एक्टरनि गामियाव थांगासिनो। ओरै बाबुमोन दं, फंबायनि ओरै आदानि फंबायनि हाबा नायबानो जाबाय जोंजों लोगोसे। हिन्जाव गोदाना जाहैबाय कुसुगाव बाजारनिनो आरो, ओमफ्राय हौवा गोदाना लिंसार एक्टरनि गामि जाहैबाय सिखादानि। ओमफ्राय बेखौनो साजायनायनिफ्राय देखायनोसैलाय आं दा सहैबा। आरो भिडिअ नायबाय थादोंबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामलांखादो आरो भिडिअखौ जोबजासे नायदो। मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम। नायलांदो होमबा दा देखायसै आं। सफैबायानो गामियाव, हाबा न'आव गेट मोनजेनबाय। देखायनोसै र'। साजायनायखौ नायजेनदो नै गेटनिफ्राय सुरु। गेटनिफ्राय देखायनोसै, सिङाव हाबैनोसै माबायदि साजायदों गेटनिफ्रायनो नायजेनखादो। मोजां जादोंथ' गेटआ। र' नैबावहाय हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायगोन आरो गाबोन। ओइ र' नायनां एसे साजायनायफोरखौ। नैबावनो गाबोन जिरायगोना। सिङाव हाबैबावनि सुरु। नै दासो सफैदों। औ सुरु जाजेनबाय। मोनानाय लोगो लोगो बावहायनो खामानि मावग्रायानो माबानानैल' थायो, सियाव आखाइ सोनानैल'। नुवाखै बेफोरलायनो खामानि मावग्रा। बिं भारा गेजेराव थाबाय। मारै जानांगौ जाखो? बिं भारा बिं भारा
아예 뭔 거잖아요. 아예 합탄 신문 보자 그게 합탄 하면서 하면서 Thôi xe ta không đi lại là vậy. Apa dong? Net dong. Baru kebra lal. Razın kavka dengdi. Malah selain itu bisa sih.
Woo!